कलेजाव फैयालासिनो बिदि खालामफैदों आं भिडिअसो बानायदों कलेजाव बेरायनो फैखायनो क्लास गैया बेरायनोसो फैदों आङो दखानाव मेथाइ नागिरनो फैनाया कलेजावसो मोनफैबाय कक'नाट एखे नुखायो कक'नाट बायदि नुखायो नोंखौ आयु सैमा दंलै इयो कलेजाव बिदिनो सिगिखायो नामा दाखालि आं बोरैबा मोनलायलायदों बे सैमायालायनो आदमालायनो आरो कलेजाव मानसि थैनायफोरनि मोजां जादों आंनि गोसोआ बिसिनि होनना बुंब्रा नोङो लायनिसो कक'नाटनि लाबोयो आरो लेते masa jarang nuile फुरला फुरसि देलायखाबाय जेबो गैया क्रिमबो गैया जेबो गैया खालि मा दङ पाउडारल' दङ मेंख्ला मेंख्ला देलायबाय आरो ना लोगोफोर फैसा गैया नालाय बायनो हाबा आंबो देलायगोन र' जरा मोखां फुस्ला फुस्लि जाजोब्बाय अखा बोथोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय आरोना लोगोफोर मा खालामनो बरिंथार एकदमबारे मा खालामनो नागिरदों आङो एसे जालु जाला जानो लुबैदों आरो दखानफोराव मा मा मोनो नोंथांमोना नायनो गोसोबा नायलांबानो जाबाय आंनि जाथारै भिडिअ'बाबो आरोना लोगोफोर थौ दे बिदिबा आंनि जिउआवहाय एकदमबारे क्लस लोगो उजिथ'वाखै आरोना लोगोफोर मालायफोरना लोगोफोरा रुमावनो थाफैनानै नेखाबाय थायो आंना लोगो गैथ'वा बिदि थांलाय फैलाय हारसिङै हान्थियो नै मेथाइसो नागिरदों आं कलेजनि मानसिफोरानो दासो थमब्लेट ओंखारजोबदों हनै मानसिफोरा आंखौ खावब्ला नायलांसोगारदों मासे मोजां थाबायनानै फैदों कलेजाव फैयालासिनो बिदि खालामफैदों आं भिडिअसो बानायदों कलेजाव बेरायनो फैखायनो क्लास गैया बेरायनोसो फैदों आङो दखानाव मेथाइ नागिरनो फैनाया कलेजावसो मोनफैबाय कक'नाट एखे नुखायो कक'नाट बायदि नुखायो नोंखौ आयु सैमा दंलै इयो कलेजाव बिदिनो सिगिखायो नामा दाखालि आं बोरैबा मोनलायलायदों बे सैमायालायनो आदमालायनो आरो कलेजाव मानसि थैनायफोरनि मोजां जादों रुम मोनथाराबा थाफाथों होनना सानदों आरो आङो मा होनो आंनि गोसोआ बिसिनि होनना बुंब्रा नोङो लायनिसो कक'नाटनि लाबोयो आरो लेते masa jarang nuile